खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बीजेपीनि ईएम थामहिनबा बीजेपीनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा खोथा होनाय बायदि बान्था रानना होनो हायैनि थाखाय लाइमोनफोरा जायगायावनो दुंहाव थासारि खालामदों। नंगौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों अरूप कुमार दे बिथांनि मोनसे गिदिर खौरां जेराव नोंथांमोना ससियेल मिडिया बिथांनि ससियेल मिडियानि गेजेरजों गोलाव समनिफ्रायनो फोसावदोंमोन दि खमैबो 2000निबो बांसिन लाइमोनफोरा एबा लाइमोनफोरखौ लानानै 15 किल'मिटार माराथन खारनायनि मोनसे हाबाफारि लानायनि एबा उदांस्रि सानाव 15 आगस्ट खालि मैयासो बे हाबाफारिखौ लादोंमोन एबा फोसावनाय बायदिनो बिथाङा बीजेपीनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा जाबायदि फोसावदोंमोन आरो फोसावनायजों लोगोसे माराथन खारनाय खमैबो 2000निबो बांसिन लाइमोनफोरखौ खारनाय गोलाव खारनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारि बायदियै आरो बीजेपीनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा जाबायदि 100 लाइमोनफोरनो एबा देरहागिरि बिथांमोननो 5000यै बान्था होनाय जागोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय बीजेपीनि जा ईएम मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा जाबायदि खोथा होदोंमोन एबा सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला जाबायदि बान्था होनायनि खोथा होदोंमोन बेबायदि होनो हायैनि थाखाय स्टेजआव गोबां दुंहाव थासारि गोबां गेलेगिरि लाइमोन बिथांमोना स्टेजआव दुंहाव थासारि खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। 100 देरहागिरिफोरनो 5000 बान्था होनायनि मोनसे थांखि लादोंमोन। ईएम अरूप कुमार देआ खोथा होनाय बायदि बान्था होनो हायैनि थाखाय जायगायावनो दुंहाव थासारि जेराव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदों बिथांमोनानो बाहागो लागिरि गोलाव खारनाय 15 किल'मिटार खारखांनायनि उनाव बान्था मोनैनि थाखाय बेफोरबायदि दुंहाव थासारि खालामनाय जादों होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जेराव नोंथांमोना नुना मोनदों। आरो ईएम अरूप कुमार देआ खोथा होनाय बायदि बान्था होनो हायैनि थाखाय बेबायदि थासारि जादों होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 100 देरहागिरिफोरनो 5000 एबा 5000यै बान्था होनायनि थाखाय बाथ्रा होदोंमोन बीजेपीनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा आरो बे खोथा होनाय बायदि मैया थामहिनबा 15 आगस्ट खालि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो बे हाबाफारिखौ लानायनि उनाव देरहागिरि बिथांमोननो नांगौ बायदि एबा खोथा होनाय बायदि बान्था होनो हायैनि थाखाय बेबायदि दुंहाव थासारि जादों होननानै माखासे सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि अरूप कुमार दे बिथांनि जा खामानि एबा खोथा होनाय बायदि बान्था होनो हायैनि थाखाय बे समाव दुंहाव थासारि ईएम अरूप कुमार देआ खोथा होनाय बायदि बान्था होनो हायैनि थाखाय जायगायावनो दुंहाव थासारि खालामदों माखासे लाइमोनफोरा आरो बे लाइमोनफोरा गेलेगिरिमोन। बीजेपीनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देआ 100 लाइमोनफोरनो माराथन खारनायाव बान्था होनायनि खोथा होदोंमोन नाथाय बे खोथा होनाय बायदि मावफुंनो हायैनि थाखायनो गेलेगिरि बिथांमोना जायगायावनो दुंहाव थासारि खालामो आरो पस्टार गेलेनायनि एबा हाबाफारिनि पस्टार आरो स्टेज दंमोन बे स्टेज आरो पस्टारखौ बिसिनानै खुबैनानै गोबां दुंहाव थासारि खालामो आरो 2000निबो बांसिन लाइमोनफोरखौ 15 किल'मिटार माराथन खारहोदोंमोन। खमैबो 2000निबो बांसिन लाइमोनफोरखौ 15 किल'मिटार खारहोनानै एबा खारहोनायनि उनाव नांगौ बायदि बान्था होनो हायैनि थाखाय बे थासारिया जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदों माबायदिहाय बीजेपीनि जा मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा माराथन खारनायाव नांगौ बायदि बान्था होनो हायैनि थाखाय जाबायदि दुंहाव थासारि जादोंमोन बे थासारिखौ माखासे भिजुअलनि गेजेरजों जों आबुङै नायना लानि एबा मिथिना लानि।